बरिया हाफ्लेबाय नै ब्र होसनजोब्बाय नै जोंना लोगोफोर जोंहा बैसागुनि अमा सिथारनो नागिरदों नै अमा लानो नै बेग लाबाय बाल्थिं लाखाबाय नै खय न'खरमोनलाय 6 न'खर जों लागोआ बैसागु बायबाथाय जानो थाखाय बयबो न'खरब्रै न'खरबा जों ज' जानानै अमा फिसियो दा नै दिनै बन्द नालाय गुड फ्राइडेजों लोगोसे बयबो सिथारजोब्बाय नोंसाबो इरानि दे अरजाया नै बिनानाव गोदोबा माबा जायोमोन बिबोनां दा बिब' जाबाय अ थाङो आं बैसागुसो रिटामोननाव बैसागु फैयो बिसोरो अमा सिथारदों अमाया देग्लाय जोंनाव सिथारासै बोसोरै जोंनाव सिथारनाय जायोमोन बै बाजै मोनावसो जोंनि आयंनि बिहामजोनाव मा थांनो नोंहालाय मैथा बारियाव बैनियाव ना बैसागुआ सानथाम थांबाय बैसिनाव ज'सिमोनाव ओमफ्राय आब' गोसोमनाव जागोनदां जायगा गुवारखाय ब्लां ब्लांखायनो थांबाय थानोसै बेदरा बुथारखांखोना माखो नायनोसै नै मालाय गोदालायबाय अमाखौ गोदाग्राफ्रा बिखा अमाया जि स्टाइल बाव नै जोंना रेथेब बेसेबां थांगोन देला बेसेबां थांगोन 30 ना ओइ खाजि जानानै एसे राननो मोनबानो जायो फोराननानै दोननोसो बायो बांद्राय बुरजा मोनबा रानख्रेब रुंख्रेब ना थावाफ्रा मा आथिं उथिं सावदों ओरैजाय नै बिबु रुबाय नै जोंहा सुनानै लाबोनानै नै अमा खोमा हांबाय अमा बेदर हांबाय गोदाग्राफ्रा बैसागुनि जों लानोसै नै एसे ओरैबो दंबावोसो बेदर सुबाय नै बेसेबां केजि मोननो दा खोन्थाहरनोसै 2 केजि होग्रोबाय बेहाय बेसेबां गोलैखो खोन्थाहरब्र' सुग्राफ्रा 7 केजि रानबाय ओमफ्राय दोनबाय खावसे ना नैबेखौ जानो दोनबाय नै बुरजायानो दोनबाय नै रानजोब्बाय नै भाग 6 भागा रानबाय बुरजा ओंखारदों नालाय बुरजा रानबाय नै जानोसै बेखौ बिबु बिथै एवनानै रेजेकजों नै बिबुजों आथिं बिखा बरिया हाफ्लेबाय नै जोंहा मावगिरिफ्रा मावबाय नै फस्ला हादों बाजैजों आंजों बैसागुनि अमा सिथारनायजों जानो टेस्टि गोथाव गावबागाव फस्लाजोंसो गोथाव मोनोना गावबागाव लानाय बैसागु बोथोराव बयबो फिसियो नालाय गामियाव बयबो गामि दरसे अमा सिथारनाय अमा सुदों नै फारला फाथर मानसि खांबाय दानिया दुगैखां लोबखां बेलासिनि टाइमाव बेदर एवनो थांसै एवखोना माखो थांनोसै मादैया नै लामा थाबायलांगासिनो दङ बेदर रानखांनानै फैबाय फैनानै न'आव ओंखाम एसे जाबाय दाना एवनायनि फारिसैलाय एवनोसै बेलासियाव आरामसे जानोसै
अमा बेदर एवनायनि आराम्भ जाहांबाय लोगोफोर जोंहा ब्र होसनजोब्बाय नै जोंना मुथु लावखाय खावथार एरनाया जोंना मुथुआ थिगैनो दंखाथारो बिदि एवनायाव एसे सेमथों फाग्लिलाय केजि मोनैसै नङाबा दामानि ओंखामानो खम जानाय एसेल' जाखायो दाना नङाथाय माबा दाना बिबिथैया मोनबाय रायजोफोर जोंना नै जि गोथाव जाखासिगोन टेस्टि एवग्रायाबो नै जोंना उखिल रानिबावसो दाउजों फस्लाजों अमा जायो ओरैनो सानै साथामल' नालाय दाउ लकेल दाउ माबा फस्लाजों